डिमाकुसि पुलिस स्टेशननि अपोजिट साइडआव जोंनि मोनसे आइ केयार आइमेक्स अप्टिकेल मोनसे खुलिदों जोङो। ओमफ्राय बेयाव नोंथांमोना गासैबो मेगननि जेसेबां बेमार दं बेखौ नोंथांमोना फाहामनो हागोन। अपारेशनल' जोंनाव जाया आरोना, बाखि जेसेबां बेमार दङ मेगननि फारसे बेफोरखौ नोंथांमोना गासिखौबो बेयाव जोंनाव फैनानै फाहामना लानो हागोन। आरो जोंनाव पावारनि ससमाबो मोनगोन। जों जोङो मेगनखौ बे बेमारखौ नायनाय जायो आरोना मेसिनजों। आरो लेन्सफोराथ' गोबां रोखोमनि दं, नोंथांमोननि चइसजोंसो बेफोरो जायो मा लेन्सखौ लायो। ओमफ्राय फ्रेमफोराबो नोंथांमोननि चइसजोंसो जागोन मा फ्रेम लायो, फ्रेम लेन्स बेफोरखौ नोंथांमोना चइस खालामनांगोन आरो। ओमफ्राय मेडिसिनखौथ' जों दायो लाथ'नाय जायाखै, जोंनाव दा मेडिसिना गैया, जोङो रिफार खालामो फार्मासियाव लानायनि थाखाय। ओमफ्राय जोंना क्लिनिकआथ' सानफ्रामबो खुलिगोन, डक्टरखौबो नोंथांमोना सानफ्रामबो मोननो हागोन। आरो भिजिटखौ जोङो दायो फ्रि खालामगासिनो 15 दिननि थाखाय, नोंथांमोना थाबैनो फैनो हागोन। आईमैक्स आई केयर एंड ऑप्टिकल हमारे यहाँ हफ्ता के 7 दिन खुला रहता है, 9 बजे से लेकर शाम को 6 बजे तक। हमारे यहाँ पे आँखों का चेकअप होता है, जिसमें प्रोसीजर होता है कि आँख से पानी निकालना हम लोग वो भी देखते हैं, आँख में कुछ गया वो निकलते, इन्फेक्शन वगैरह हम लोग ट्रीट करते हैं, आँखों का पावर का नंबर भी देते हैं। हाँ जी, 7 दिन रहता है, हफ्ता का 7 दिन 9 AM to 6 PM। हाँ, अगर आप हमारे पास आना चाहते हैं तो आप डिमाकुसि पुलिस स्टेशन का जस्ट अपोजिट साइड में हमारा क्लिनिक है, आईमैक्स आई केयर एंड ऑप्टिकल। आप लोग का स्क्रीन में नंबर मिलेगा, इस नंबर में आप लोग कांटेक्ट कर सकते हैं हम लोगों को।